गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ क'क्राझार बासफोर कल'नियाव गोदानै लुफुंनाय सावराय जथुन नब्लां खामफिबा भवन बेखेवदों। क'क्राझार सहरनि रुपनाथ ब्रह्म सिभिल देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय बासफोर कल'नि एबा सुइपार कल'नियाव आसाम सोरखारनि डाइरेक्टर अफ एस्टेट डेभेलपमेन्टनि गेजेरजों लुफुंजानाय सावराय जथुन नब्लां खामफिबा भवनखौ बेखेवना होयो क'क्राझार सानजा जनजाति बिधानसभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारिया। बे हाबाफारियावनो बाहागो लायो क'क्राझार मिउनिसिपेल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्म, देबरगाव ब्लक इउपिपिएल दोलोनि गाहाय नेथारि अशोक ब्रह्म आरो क'क्राझार सार्केल बिबानगिरिया बाहागो लायो। फट' सेबखांनो मोजां मोनगिरिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिआर सोरखारा वर्ल्ड फट'ग्राफि डे 2023 19 आगस्तखौ लानानै मोनसे बाखनायजाथाव हाबाफारि खुंफुंनो आखायाव लादों। बे हाबाफारिया जादों फट'ग्राफि कन्टेस्ट एलआर। बे बादायनाय हाबाफारिनि थेमा जादों पिसफुल स्मार्ट एन्ड ग्रीन बड'लेण्ड। केटेगरिज नेचार कालचार पिपल। फट' सेबखांनो मोजां मोनग्रा सुबुंफ्रा गावसोरनि सेबखांनाय सावगारिफोरखौ mygov.btr@gmail.com आव 12 आगस्तनिफ्राय 19 आगस्तनि गेजेराव दैथायहरनानै बे बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। बिटिआर सोरखारानो बे बादायलायनायनि सेथि बान्था महरै 50,000, नैथि बान्था महरै 35,000 आरो थामथि बान्था महरै 25,000 रांखौ देरहासारनो हानाय सावगारि सेबखांगिरिनो गथायनानै होगोन। उदांस्रि सान फालिथायनि आगु समावनो सिनाय मोनै दुथांनि गुलि गावनाय जाथाय। सिनाय मोनै दुथांनि गुलिजों सासे लाइमोना गोब्राबै जोखोम जानाङो। बे जाथाया सोमजियो बिलासिपारा महकुमानि सिङाव थानाय सचरागाव फुटकेबारियाव। दिनै फुंनि समाव सचरागावआव बे जाथाया सोमजियो। दुथांफोरनि गुलिजों नन्द देबनाथ मुंनि 20 बोसोर बैसोनि सासे लाइमोना गोब्राब जोखोम जानाङो। जाथायथिलियाव पुलिसआ खालि कर्टेज बोखांनो मोननाय जायो। जाथायनि सायाव पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायबाय। दुखुनांथाव खौरां। फिसाय गैजायै रान्दि आइजो किर्ति हाज'वार नखराव दिनै दुखुनि मोदै। दुखुनि समाव आरोबाव साग्लोबदों निदाना। अबंगसेयाबो नायफिनाखै दुखुथिया नखरखौ। थांनाय हरनि 12 रिंगा समाव मैदेरा फैनानै किर्ति हाज'वार न' बां थोरसि लथा सम्पतिफोरखौ सिलिंखार खालामनानै गालाङो। आथिखालाव हरनि समाव गामिफ्राव हाग्रानिफ्राय मैदेर फैना उद्धार खालामनाया खनले खनले जागासिनो दङ। चिरां जिल्ला पाराव भुटान सिमना दादगारि हाथिसार देबादाङि गामिनिनो थागिबि फिसाय गैजायै रान्दि आइजो किर्ति हाज'वारआ सानै गथ'खौ लानानै रायजो जाबाय थानाय दुखुथिया नखराव दिनै हरनि 12 रिंगा समाव मैदेरा फैनानै न' बां थोरसि लथा सम्पतिफोरखौ सिलिंखार खालामनानै गालाङो। दा संनो खावनो थोरसि लथा गैया आरो उन्दुनो थाखाय न' गैया जाना सातजेलायाव गोग्लैनानै दङ। न' सिफाय जानाय दुखुथिया किर्ति हाज'वारिया रायजो राजाफोरनियाव गरसे गरनै अनसुंथाइ हरनो खावलायदों। गावनि एकाउन्टआव अनसुंथाइ हरनो खावलायदों। लोगोसे गामिनि गामिगारियाबो गुरै खावलायनायजों सरकारनिसिम अनसुंथाइ बिदों दुखुथिया नखरनि थाखाय। बर' लाइमोनफोरनि समाज बेरेखा खामानि, ड्राग्स फेग्रा मुवा आरो गुबुन हारिजों सोमोन्दो लानाय, देहा फालांगि खालामनायनि हेंथायै बारग' एनडिएफबि आरो माखासे समाज सिबियारिफोरनि खामानि मावनायखौ बाख्नायदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। मख'नो गोनांदि आथिखालाव बर' समाजाव गाज्रि खामानिफ्रा बांगासिनो दङ। बेखौ नोजोर होना समाज फोसाबनो आवगायबोदों बारग' एनडिएफबिजों लोगोसे माखासे बर' लाइमोनफ्रा। बिथांमोननि समाज फोसाबनो आवगायबोनायखौ बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ बाख्नायनायजों लोगोसे थुलुंगाबो होदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगावनि 2 नं हुदुमखाथायाव सिखाजों गाग्लोबनाय जाथाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 2 नं हुदुमखाथा गामिनि थागिबि आजिजुल हकखौ रावबो गैयै समाव हरनि 12 रिंगा समाव केसबान बिबि आरो गावनि आंगो बिमाजों लोगो नांनानै रावबो गैयैनि सुबिदा लानानै आजिजुल हकखौ स्रोदै बुथारनो नागिरदोंमोन होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। बर' हारिया राजखान्थिनि बोलि जानांबाय। बे अजदखौ होदों बनसु फरायसा आफादा। क'क्राझाराव बनसुनि खौरांगिरि मेल। दरं उदालगुरि लकसभा बियाब द्राफ्टनि सायाव बनसुआ गोख्रों बिजाथाइ फोरमायदों। बर' हारिया राजखान्थि बिथिङै गेदेर अलखद। बर' हारिया राजखान्थि बिथिङाव 30 बोसोर बेक जाबाय।
मेगन गोसा असमियाफोरनि खैसारियाव बर'नि राजखान्थि रांखान्थि समाजखान्थि गासैबो गोमालांनो हमदों होननानै बनसुआ गोख्रोङै बुंदों। लोगोसे बनसुआ बुंबावदों दि बिसायख'थि आय'गा एन्टि ट्राइबेल महरै खामानि मावदों। बे गोख्रों अजदखौ होदों बनसुनि आफादगिरि बनजित मन्जुल बसुमतारी बिथाङा। दानिया फैदो जोबथा खौराङाव। भारतनि बिसायख'थि आय'गा डिलिमिटेशननि जोबथा दाबखौ फोसावबाय। दरं लकसभा बियाबनि मुंखौ दरं उदालगुरि मुं होनाय जाबाय। बिसायख'थि आय'गनि बे थिरांथाखौ एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ गोजोननाय मोनाखै। दरं उदालगुरि लकसभा बियाब जानायाव गोजोननाय मोनाखै बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ। बिटिआरआव मोननै लकसभा बियाब जानायमोनब्ला जोंनि ओनसोलनि थाखाय पार्लियामेन्टआव सानै एमपिआ बाथ्रा बुंहैनो हागौमोन होनना बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ बुंदों।